हादरसा सोरखार आरो बिटिआर सोरखारा खान्थि बेरेखायै फालांगि खालामनायफोरनि हेंथायै गोख्रों राहा लाबोदोंब्लाबो नाथाय दासिमबो खान्थि बेरेखायै फालांगि खालामनाया सोलिगासिनो। श्रीरामपुर जानानै गुबुन हादरसायाव बेसेन गोसा सिगुन दंफांखौ सोदै लांनाया सोलिदों। बेबायदिनो सिमालटापु पुलिस आउटपस्टनि बिबानगिरि सन्जय रायनि दैदेननायाव आसाम पुलिस आरो सिआरपिएफनि हान्जाया गसाइगावनि श्रीरामपुरनि 31 नं हादरारि राजालामायाव गंसे ट्राकखौ सेबनायाव दंफां लांखोमानायनि जाथाया सोराङाव फैयो। औवा रोगाग्रा BR06 GC58909 नम्बरनि ट्राकआव सोदै गोबां बिबांनि सिगुन दंफांखौ लाबोनायखौ हमनो हायो। ट्राकआव औवाजों लाबोफानाय गोबां बिबांनि सिगुन दंफांनि बाथामनि बेसेना 40 लाख रांनि जागोन होननानै साननाय जादों। खान्थि बेरेखायै सिगुन दंफांनि बाथाम लाबोखोमानाय ट्राकनि ड्राइभारखौ पुलिसआ हमदों। गसाइगावनिफ्राय सनाराम मोसाहारिनि रिपर्ट, समनि रादाब।